हाय हेल' नमस्कार खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि DHS स्टुडिअ इउटुब चेनेलाव दिनै आं नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों गोदान आपडेट आसाम पुलिसनि रिजाल्ट होबाय लोगोफोर आसाम पुलिसनि मा रिजाल्ट होदों जों बेनि सायाव सावरायगोन आरो DHS DME नि साख्रिनि अफिसियेल नटिस फैबाय ग्रेड 3 ग्रेड 4 नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हासिगोन आरो जायफोर बिथांमोना एप्लाइखौ खालामनांला सिगाङाव खालामखाबाय बेफोरनि सोमोन्दै जों सावरायगोन फैदो बिदिब्ला जों अफिसियेल वेबसाइटआव जों सावरायलांदों फारि फारि बिदिब्ला जों लोगोफोर अफिसियेल वेबसाइटआव फैबाय दाना जोङो रिजाल्ट पर्टेलाव थुगोन आसाम पुलिस APROनि लोगोफोर बियो जेबो गोनो गोथो लानाङा आसाम पुलिस APROनि जायफोर फिजिकेल टेस्ट होदोंमोन बिथांमोननि थाखाय लिंकआ फैबाय रिक्रुटमेन्ट अफ कनस्टेबल टटेल पस्टआ दङमोन 441 मेसेन्जाराव दंमोन 14 कार्पेन्टाराव 3 UBआव 2 दंमोन डिस्पेच राइडाराव 10 आरो APRO इन एन्ड 5 पोस्ट अफ एसिस्टेन्ट स्क्वाड कमान्डार आरो 12 पस्टआ दंमोन ड्राइभाराव अपारेटरावबो दंमोन फायार इमार्जेन्सि बेफोरो गासै 70 पोस्ट टटेल लोगो नांनानै 441 बेनि लिंकखौ नैबेहाय लिंकआव थांनानै गावबा गावनि रल नाम्बारखौ होनानै नायनो हासिगोन लोगोफोर बेहाय रल नाम्बार होदो बेहाय डेट अफ बार्थ होदो आरो बेहाय पासवर्डखौ होनानै नैबेहाय साबमिट होनानै एप नायनो हागोन लोगोफोर अब्लानो नोंथांमोना गावबा गावनि रिजाल्टखौ बेहाय मोननो हागोन बेनिफ्राय DHS आरो DME नि अफिसियेल नटिफिकेसना फैबाय क'क्राझार मेडिकेल कलेज नलबारि मेडिकेल ओमफ्राय नगाव जायफोर बिथांमोना आगोलाव एप्लाइखौ खालामखांबायमोन बिथांमोना बे एप्लाइखौ खालामलायाबाबो खालामाबाबो जानोबो हानाय बेयो जेब्ला अफिसियेल एप्लाइ लिंकआव थांनानै जेब्ला एप्लाइखौ खालामो बा रेजिस्ट्रेसनखौ खालामो बेहायनो नुनो मोनगोन नोंथांमोना जेब्ला एक्सेप्ट जाया अब्लाना खालामलायनांनाय नङा आरो जेब्ला एप्लाइआ जागोन लिंकआ रेजिस्ट्रेसन खालामनायाव जागोन अब्लाथाय नोंथांमोना खालामनो हागोन एसेनोसै गोजोनथों खुलुमबाय दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार आरो नोंथांमोना दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बेफोरबायदि गोदान जबनि आपडेट मोनबाय थानो थाखाय एसेनोसै गोजोनथों खुलुमबाय लोगोफोर